वाह दीदी वाह दीदी नहीं नहीं दीदी वाह दीदी व्हाट इज दिस दीदी नहीं मैंने कहा ओह यार यार ये कितनी औसम है यार. हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर तो दिनैबो नै बेलासिनि टाइम दायो ओंखारबोलायबाय जोङो दिनै गुवाहाटी सेन्ट्रेल मल थिं बेरायहैनोसै आरोना लोगोफोर नाइट भिउ दिनै एसे सिख्लाफोर नुनो मोनगोन लोगोफोर एसे नायनो रेडि जादो समायना समायना सिख्लाफोरखौ देखायनो नाजानोसै तो स्टे ट्यून आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर तो लोगोफोर गारियाव गाखोबाय आरोना जों दायो क्रिस्टाल बस्तिसिम थांगोन सिटी सेन्टारावहाय बेरायगोन आरोना बरियासे अखासो हाबाय लोगोफोर अखा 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 मा जाबावगोन दिनैनि ब्लगा मिथिला नै एकदम जा गोसा हादों नै बासावनो जिरायना दं आरोना जों गाइसमोन क्या बोले बोले तो बोले पागला अखा बिराद गोसा हाबाय तो लोगोफोर जों क्रिस्टाल बस्तियाव ओंखारनानै दं आरोना दायो ओमफ्राय मा जाखो अखा दं हाखाबाय दायो डेन्जार गाज्रि गाज्रि अखा खोरोमगासिनो आरोना दायो लोगोफोर माइ गड होमबाबो थाबायनोसै अखा हाबाबो उपाय नट मबाइलखौ बाहेरायावनो लाबाय अखाबाबो सेन्ट्रेल मलनि मोखाङाव थांसै सुन्दर मोखाङाव lama geser aku beli baru पानी पानी हो गया रे दे दे जा सुबह सब पानी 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 ada gitu lah ini lah kayak mana एकदम जो मैं खुद कर रहा था वो ओ कम लग रहा है हेलो वाह दीदी वाह दीदी नहीं नहीं दीदी वाह दीदी व्हाट इज दिस दीदी ना ये कैसे बहुत देर मजा हेलो तो फाइनली गाइस मैंने सिटी सेंटर में मोनफैबाय पानी पानी हो गया रे मैंने कहा ओह यार यार ये कितनी औसम है यार. mana credit card by Central Mall ini sana very
में क्या तो उसी को देख के हंस रहा था वीडियो आएगा तो फाइनली हम ऊपर जा रहे हैं जितना ऊपर जा सके हम जाएंगे नहीं फिर ओह यार यार ये कितनी औसम है यार ये तुम खाई नहीं क्लबर में तो फिर जल्दी कैमरा फोकस करो हाँ भाई किधर से चले एक बार इधर नजर डालो नो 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 अरे कुछ उठा मोबाइल ऊपर आ गया वाह दीदी वाह दीदी नहीं नहीं दीदी वाह दीदी और ऊपर जाएगा क्या और ऊपर चलते हैं जाओ चलेंगे ना ऊपर देखिए पूरा
गोजौथाराव फैबाय आरोना ओमफ्राय आरो इथिं मोनसे दंबावो थांनो जों थांला आरो बे मोनसेयावलाय जों थांफिनसै लोगोफोर गाहायाव थांफिनसै आरोना गोजौआवथ' मोजां फैनांगौ फैखाबाय जों ओमफ्राय दा नीचे जाने का वक्त हो चुका है फिर से nih गथ'फोरनि tuk-tuk ट्रेन थान्दा बेरायबाय थानो बिराद मोजां मोनोना ग्राउंड में आ गया वाह दीदी वाह दीदी नहीं दीदी वाह दीदी what is it? तो लोगोफोर रुमसिम थांफिननो थायो ओमफ्राय बास नेगासिनो आरोना जोङो नै बास नेबायाव जिरायनानै दङ तो लोगोफोर ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनबायबा अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर तो till then bye bye see you next vlog